पाटगावनि गोजौ लोगोसे फरायसालिनि बे लांगोनायाव गुबुन गुबुन जोङो, आफाद, महात्मा माहारियारि गान्धीनि आफाद, जोनोम सान बाहागो लाफैनो हानाय बा माहारिनि गासैखौबो बिफानि जोनोम सानखौ गुरैयै जोङो बाहागो बेयाव लादों। खुंफुंदों आरो बिनि गेजेरजों बिथांनि मुसुखायाव बिबार गासैबो बावनाय, थाखोनि एबसुनि आफादनि फिरफिला, माहारिनि फिरफिला दैदेनगिरि, बिरहोनाय, बिबानगिरि बिथांमोनखौबो गोजोननि बे थाखाय समाव फारौ बिरहोनाय बाहागो लानो थाखाय आरो लोगोसे गुरै खावलायदों। सेम्बलिक आर्म्स बार्निं सेरेमनि जों लादों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो अराय सान्थि गोजोनखौ लुबैयो, जों अहिंसानि मोन्थोरजों थांना थानो लुबैयो आरो बे अहिंसानि जि देश बा जि माने मोनसे गणतान्त्रिक देशाव रायजो जानानै जोङो अहिंसानि गेजेरजों बा रावखौबो हिंसा खालामा जासिनो जोङो सान्थिनि गेजेरजों बर' हारिखौ गायसननाय बा जौगाहोनाय, बर' हारिनि अधिकारखौ गणतान्त्रिक आन्दलन बा हिंसा गैयै आन्दलननि गेजेरजों सान्थिनि गेजेरजों जोङो मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबोबाय आरो मावलांनांगौ दङ, बेखौ जों मावगोन। खिन्थु दिनैनि समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपआ सान्थि सुक्ति खालामबाय, 2003आव बिएलटिआ सुक्ति खालामबाय आरो बे सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों, जों थाफादों आरो जोंबो सागानगिरि हिसाबै थादों। जाहोना जाबाय जे जोंनो गोजोन नांगौ आरो गोजोन सुक्तिनि गेजेरजों जोंनि अधिकार, जोंनि जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि सिनायथि, हारिनि मोनथाय गासैबो बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि गेजेरजों दिनै मावनानै लानांगौ आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों। बेबायदि समाव दिनै आरोबाव माखासे ग्रुपफोरा अहिंसानि माने लामाखौ नागारनानै हिंसानि लामा लानानै माने गोसोआव आबेग आरो गोसोआव इमसन सेन्टिमेन्टनि माखासे माने बाथ्रा लानानै हाग्रायाव थांफिननायखौ जों खोनानो मोन्दों, मोनसे नङा मोननै। आरो दिनै बिथांमोनखौ 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि बा अहिंसानि साननि सिगां गुबै लामायाव लाबोफिननो हानाय जाबाय आरो बयबो जोथोन लानायनि गेजेरजों बिथांमोनखौ बुजायनायनि गेजेरजों सरकारनि इनिसियेटिभनि गेजेरजों बे जाफुंसारबाय। आरो बेखायनो जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोननै लाइन आसामबासि खालामनानै आरो भारतबासिनि गेजेराव मोनसे रेलिखौ जोङो मेसेज हरनो मावफुंगोन। नागिरदों जे जोङो मालाबाबो हिंसानि लामाजों जोङो थाबायबोफेराखै, थाबायनाय नङा। जोङो अहिंसा गणतान्त्रिक पन्थानि सान्थिनि गेजेरजों जोंनि अधिकारनि बाथ्रा बुंनायाव हिंसायारि जाथाय जाबोदों, जोंहा शहीद जादों, मुंख्लं जादों आरो बिनि खुद्रिनानै हाथियारनि सोमावसारनायबो जादों आरो बे हाथियार सोमावसारनाया दिनै अधिकार मोनफुंनायनि उनाव सान्थि सुक्तिनि उनाव दिनै जोबफैबाय। दा बेखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायदों जे बर' हारिनि खुनु सासे सुबुंनि आखायाव जाहाथे इलिगेल आर्म्स, जाहाथे माने बेआइनि अस्त्र रावनियावबो थाया। खारन सिलाय आरो गुलि बारुदनि सोदोबखौ जोङो खोनासंनो बाबाय आरो बेजों समाजा हिंसानि माने हिंसाजों गाग्लोबजानानै थायो आरो जेब्ला हिंसाया थागोन बेयाव फरायनाय हारि मा माने हारिनि माने बाथ्रा साननाय, राव थुनलाइनि माने सोरजिनाय बा नोङो रांखान्थि जौगानाय, समाज जौगानाया मालाबाबो जायगा मोननाय नङा। जेराव हिंसा जायो बेयाव जेब्लाबो असान्थि जागोन। दा बेखायनो हिंसाखौ नागारनानै असान्थिखौ नागिरनानै सान्थिनि लामायाव बयबो हाबा मावनो थाखाय दिनै जों समायखिरा लादों आरो दुलाराय बर' माहारिया जेब्लाबो सान्थि लुबैयो, जौगानो लुबैयो, गोरिब गुन्द्रानि जौगानायनिफ्राय लानानै हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि गासैबो अधिकारनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जोंनि अधिकारफोरखौ फुरायै आबुङै जों मोनफुंनांगौनि थाखाय गणतान्त्रिक सान्थिपुर्न लामाजों जों हाबा मावनांगोन आरो जायखिजाया हिंसा, जायखिजाया असान्थि, जायखिजाया बेआइनि अस्त्र लानानै गुलि बारुदनि माने जों गेलेनायनि जि मोनसे जोंनियाव टेन्डेन्सि दङमोन, जोंनियाव जि मोनसे सानस्रि सम सम जाखांबाय थायो, सोरबा नङा सोरबा इनस्टिगेट खालामो, सोरबा सोरबा नङा सोरबा थुनज्लायो, बेखौ जोङो ज्राब गारनानै जोङो अहिंसानि लामाजों गोजोननि लामाजों बर' हारिखौ गोजोनै जोङो गायसननांगोन। आरो बेखायनो दिनैनि बे हाबाफारिया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा ओंथि गोनां आरो बेयाव गोबां जोंनि माने गागि माने दैदेनगिरि आरो गागि माखासे गान्धियान बिथांमोना बाहागो लागोन आरो बिथांमोना बर' समाजनो मोनसे मेसेज होनानै दिनै गालांगोन। गोजोन्थों।